गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो एबसुनि आफादगिरि मानगेरा मुर्शिद दिपेन बर'आ साबायखर बावदों। एबसुनि आफादगिरि मानगेरा मुर्शिद दिपेन बर'नि खावलायनाय बायदियै आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै रौता सारिआलियाव थानाय एबसुनि बारग' आफादगिरि जांख्रिथाया दैदेनगिरि बारग' एमएलए मुर्शिद करेन्द्र बसुमतारी न'खर थांनानै खौरां लाहैदों। मख'जायोदि करेन्द्र बसुमतारी बिथाङा थांनाय गोलाव समनिफ्रायनो केन्सार बेरामाव गोग्लैनानै न'आवनो फाहामथाय लागासिनो। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया करेन्द्र बसुमतारी देहाखौ खौरां लानानै अनसुंथाइनि चेक होनायजों लोगोसे आबुङै फाहामथाय होनो थाखाय खोथा होयो। फिन आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनाय जाफिनसिगोन होनना बनस'निफ्राय रादाब फोसावदों। चिरां जिल्ला बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन सुंद'यै बनस'निफ्राय बड'लेण्ड सोमावसारनो थांखि लानायखौ मदद खालामनो थाखाय रायजो राजाफोरनिफ्राय मदद बिदों होनना मिथिनो मोन्दों। मख'थावनादि खौरां मोननाय बायदिब्ला बनस'निफ्राय थाबैनो दिल्लीयाव थांगोन आरो दिल्लीयाव थांनानै बड'लेण्ड सोमावसारगोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव सान्दामारियाव थानाय थियेटार प्लेसआव रंगिना संगिना हाबाफारिजों थियेटार मावबादा हाबाफारिया सोलिगासिनो। 25 जुन अक्ट'निफ्राय 30 जुलाइ अक्ट'सिम थियेटार मावबादा हाबाफारियाव उन्दै उन्दै गथ'साफोरखौ थुनफावथायारि बायदि बायदि गियान फोरोंनाय, बोसोन होनायजों लोगोसे बायदि बायदि सावगारि आरिमुबो फोरोंथाय होनाय जायो होनना फोरमायो लोरगि थियेटार ग्रुपनि गाहाय नेहाथारि सन्जय कुमार ब्रह्मआ। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मरिगाव जिल्लानि सिङाव थानाय लाहरिकाट एसएसएलसि एग्जाम सेन्टारनि मादाव बांसिन मार्क्स लानानै 75 जौखोन्दोनिख्रुइ बांसिन जौखोन्दो मोननानै उथ्रिसार जानो हानाय बर' बिजोंनि सानै फरायसुलिफोर फारियै आगदा फारसे पौरबि बसुमतारी आरो आगसि फारसे माइनाव बसुमतारी बिथां सानैखौ मैया खौसेथि बर' सुबुं आफादनि गायसनथि सान फालिनायाव गुवाहाटीयाव थानाय श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव बरायदों। जोबोद दुखुनि खौरां, कलियाबरआव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। थांनाय हराव कलियाबरआव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ गोमादों। कलियाबरनि रेखापाहाराव जादों बे जाथाया। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंखौ इन्टासालि होननानै सिनायथिनो हादों। इन्टासालिखौ गावनि न'आवनो मैदेरा गाथारलांदों। रिपर्ट बायदिब्ला थांनाय हराव आदार नागिरना रेखापाहार ओनसोलाव ओंखारबोनाय हाग्रानि मैदेर फालोआ इन्टासालिनि न'आव गाग्लोबो आरो बे जाथायाव इन्टासा जाथायसालियावनो जिउ गोमायो। जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव दिनै फुङावनो हाग्रा बिफाना जाथायसालियाव थांना खौरां लाहैयो आरो पुलिसनि मददाव इन्टासालिनि सह'खौ बोखांनानै पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरदों होनना मिथिनो मोननाय जादों। आलफाखौ मदद खालामनानै गुबुन सासे फरायसाया जोबथेसालियाव। ससियेल मिडिया फेसबुकआव अजदगोनां पस्ट होना बरसासनि उनाव गुबुन सासे फरायसाया जोबथेसालियाव थांनांबाय। बरसासनि उनाव प्रमद कलिता मुंनि गुबुन सासे फरायसाया फेसबुकआव आलफाखौ मदद खालामना जोबथेसालियाव थांनांबाय। मिथिनो हानाय बायदिब्ला उदालगुरि जिल्ला कलायगावनि बरङाबारि गामिनि प्रमद कलिताया फेसबुकआव आलफाखौ मदद खालामना अजदगोनां पस्ट होनायनि थाखाय पुलिसजों हमजादों। रिपर्ट बायदिब्ला आं आलफानि थाखाय जिउ होनो थियारि। फरेस्ट बुरैया आंनि मोनसे गोर्बो। आं अरायबो आलफाखौ मदद खालामो होननानै प्रमद कलिताया फेसबुकआव पस्ट होदोंमोन। जायनि जुनै टंला कलेजाव ब्रैथि सेमिस्टारनि फरायसा प्रमद कलिताखौ रबिबारखालि कलायगाव पुलिसआ हमदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। मेट्रिक आनजादाव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर लाना क'क्राझार जिल्लानि सिङाव टप 10 मासि आवग्रिनो हानाय 11 फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनायनि थांखिजों क'क्राझार जिल्ला इउनिट इउपिपिएल आरो आइजो गांखं इउपिपिएल दोलोनिफ्राय न' थांनानै बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि बानजायदों। क'क्राझार जिल्ला इउनिट इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि सोमदोन औवारिनि मासि सामलायनायाव बनरगाव ब्लकनि बेंखनाव थानाय दाउलाबारि गामिनि थागिबि इउएन एकाडेमि फरायसालिनि फरायसा बोसोनगिरि मुसाहारिखौ आर'नाइ मान बिलाइजों दुंब्रुदै बरायो। बे बरायनाय हाबाफारियावनो क'क्राझार जिल्ला इउनिट इउपिपिएलनि आफादगिरि जनेल कुमार ब्रह्म, आइजो गांखंनि आफादगिरि दीपा रानी ब्रह्म आरो इउपिपिएल दोलोनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।